My dear students, दिनै जों सावरायगोन क्लास 10नि सोंथि R1नि 2 number question. गाहायनि अनजिमाफोरनि आबुं बर्ग जायैनि जाहोना मा? बेवहाय जोंहा मोनब्रै कुइसन दं। बे मोनब्रै कुइसनखौ जों सावरायगोन। गिबियाव दं 1057। 107आ मानो जेनेबा बर्ग नङा? बेवहाय मोनब्रै होनाय दं, मोनब्रैबो बर्ग नङा, बेनि जाहोना मा जों बेखौ सावरायगोन। 105आ मोनसे आबुं बर्ग नङा, मानोना मोनसे आबुं बर्ग अनजिमानि मुंसे न'खरनि थावनिया अरायबो 0, 1, 4, 5, 6 आरो 9जों जोबनाय जाथारनांगोन, अब्लासो जों बेखौ मा होनगोन? आबुं बर्ग। बेवहाय 1057आव जेबो जोबथा अनजिमा, जोबथा अनजिमा माने नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों 7, जोबथा अनजिमाया 7 दं। अब्ला जोबथा अनजिमाया 7सो दं जोंनि। आरो आबुं बर्ग जानो थाखाय जोंनो 0, 1, 4, 5, 6 आरो 9 थानांगोन, 9जों जोबनांगोन जोबथा अनजिमाया, अब्लासो जों मा होननो हागोन? आबुं बर्ग। नाथाय बेवहाय 7सो दं, बेनिखायनो बियो 1057आ आबुं बर्ग नङा। आरो जों सावरायगोन 2 नाम्बाराव 7928, बियो मानो आबुं बर्ग नङा? बेनिबो रिजन होनो थिनदों जोंखौ। बेयोबो मोनसे आबुं बर्ग नङा, मानोना बेवहाय आबुं बर्गनि मुंसे न'खराव 8सो दं। मानोना जोंहा 0, 1, 4, 5, 6 आरो 9 थायोब्लासो जों आबुं बर्ग होनना बुंनो हायो। बेनिखायनो बेबो जोबथा न'खराव 8 थानायलाय बेखौ जों आबुं बर्ग नङा होनना बुंनो हायो। आरो 3 नाम्बाराव नाय नोंथांमोना। आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। बेबादि भिडिअ बानायनो जोबोर खस्थ' जायो, जाहाथे नोंथांमोना बे भिडिअखौ नायो आरो मोजाङै नट्सफोरखौबो लिरना लायो। आरो 3 नम्बराव दं जोंहा 222। 222आ मोनसे आबुं बर्ग नङा, बेबो लास्ट डिजिटआ जोंनि 2 दं नालाय, अब्ला जोंहा बेबो मा जागोन? बेबो आबुं बर्ग नङा। आरो 640, बे 640खौ जों नाय, लास्टनि डिजिटआव जुदि 0 थायो, नाथाय बेनिया एसे कनसेपसुयेल, जुदिअ 0 दं, नाथाय 0आ बर्ग जानोबा जोबथा अनजिमायाव बांसिन 00 थानांगोन, माने जरा जरा 0 थानांगोन। जेरै हमना लाबाय 900, बेयो मोनसे बर्ग, 30नि बर्ग 900। बेबादि जोबथा अनजिमायाव 0 थानांगोन, अब्लाबो माने 0आ जरा जानो, अब्ला जों मा बुंनो हागोन बेबादिखौ? आबुं बर्ग। नाथाय बेवहाय अनलि 0 दं, 640। जुदि नोंथांमोना बे नट्सखौ मोजाङै लिरना लानो गोसोब्ला पस्ट खालामनानै भिडिअखौ मोजाङै लिरना ला। आरो माबाफोर जुदि बुजि मोनाखैब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन। Thank you for watching। आरो जुदि नोंथांमोना नायनानै भिडिअखौ मोजां मोनबायब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। आरो नोंथांनि लोगोफोरा जुदि बुजि मोनाखैबा बिथांमोननोबो बे भिडिअखौ नोंथांमोना हरनो हागोन। Thank you.